हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो मादैया नै दिनैबो फुंजानिफ्रायनो भिडिअ स्टार्ट खालामलायबाय नाजानोसै नोंथांमोननो मा भिडिअ देखायलांनो हायो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे दसेखिनि टाइमखौ दोनथ'नानै आंनि भिडिअखौ नायना होबानो जाबाय लोगोफोर दे अननानै सेलौ मा बेदर दे सिनायलाय हायोबा मा बेदर दे बोरमाबो नङा अमाबो नङा दाउबो नङा मा बेदर दे वाव मा बेदर दे एन्जर बेदर लोगोफोर एन्जर बेदर जा बुरजाखानै सेरसे लाबोखाबाय सेरसे नै एन्जर बेदरखौ एवनोसै मादैया एमब्र बिराद बुरजाखानै आधा केजि मैया मोनायाव एसे जाबाय ओमफ्राय दा एसेबाव लोगोफोर एन्जरा एकदम मासेयावनो फवासेनि बारनाय गोजाबाव जाहैदों ओरैबायदि गिदिर नायलाय बेदराबो गिदिरखा अमा फिसाजों समान जाहैदों ओरैबायदि गिदिर बोराया बेखौनो जानो लुगैना होसो सासे लोगो जासिहरनानै लायनाय जादों आरो जोंहा ओमफ्राय दा अन्थाइ बाजाबजों गोथाव संनानै जानोसै दै एसे होखांना रानहोबाय एबार एसे होबावनोसै अन्थाइ बाजाब होनायनि थाखाय लोगोफोर आंना अन्थाइ बाजाबा सिन्था नाय थुरिलिपाय नै आंना अन्थाइ बाजाबाबो गुदायावनो दंखायो फोरनै अन्थाइ बाजाब जानो ना मा जानो मेसेंबाथाय अन्थाइ बाजाब मोनजानोसैलाय आंहा नै जोबनोनो थाङा जायगायानो ओरैबायदि लोखि गोनांखाना माने मेसेङावबो जोबनो थाङा दैज्लाङावबो जोबनो थाङा होननायसो मालायनि खुगा नाङाबानो जायोहाय सयथि नोजोर दानांथोंहाय अन्थाइ बाजाब होनोसै आङो नै लोगोफोर अन्थाइ बाजाब आलि खनायाव मा दं अन्थाइ बाजाब दं नैहाय जालायबाय गराय गांसो सायलायबाय होथारनोसैलाय थाव होआ बानलु होआ जब्ब' दै होनानै जाख'लाबायनोसैलाय मादैया फान्थाव दुमब्रां सावलायबाय आङो लागाव महाराजा खाना दिनैबो जानायानो जानाय फान्थाव थाइसे हांबाय लोगोफोर गराय गांसोखौ हांबायानो आङो ओरैनो जब्ब' होलायबाय लोगोफोर आदैया बेलखौनो बाहायसो गानफैबाय ओरैबायदि हाखु दाखु माने ओरैबायदि गरम सनाफोर खाथि पिकनिक जाहैनाय मालाय बा मालाय सिख्लाफोरजों खम आखाइ हमलायना मोसाहैगोन बे आदैया थांहाय थां आंहाबो दा सेंग्राफोरजों आखाइ हमना मोसाहैगोन मालाय पिकनिकनो मालाय गावसोरनि स्टाफनि सिख्लाफोरजों दा आखाइ हमलायना मोसाथारथोंसै आं नों फाग्ला बोराय आहाबो नै थांखुमानोसै हारसिं आंखौबा गालांदों नोङो हेल' लोगोफोर मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय ओंख्रिया नै लाफा मैद्रु ओमफ्राय खिंसिलि लाबाय फान्थाव बाथोन ओमफ्राय एन्जर नै लोगोफोर एन्जर थ' सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय एन्जर बेदरहाय लोगोफोर एन्जर बेदर आं माखौबा बिदिनो जाला मालाखौसो गोथाव मोनो बिराद गोबावनिफ्राय खबर लाबाय थानानैसो मोनजादों मासेयावनो फवासे जानायनि बारबावबायसो साबायखरहाय लोगो अनिमा आंनि लोगो अनिमायासो कन्टेक्ट खालामना होदों बेखौ बोरमालायनो एन्जर बेदर कन्टेक्ट खालामना हरनायनि थाखाय रोजा साबायखर जासिहरबाय आं सना भिडिअखौ नायदोंबा ओरैबायदि गोथावखाना फान्थाव बाथोन
बे किं चिलिखौ जानो हागोन ना हाया नायनायसै आङो जाजोबनो हायाबो जानो हागौ बेखायनो सिगाङावनो बुंग्रोनानै लाखाबाय आं pantao beli lala ओंखामखौ बिराद उखैखाबायमोन आं लाफा गराय गांसो इमान गोथावना बुंनानै फोजोबनो हाया मनाव लांनो बालायलायो मालाबा खेबसे बिहरनानै जाबावनांगौ फान्थाव बाथोना एसे खम जादों नामा ब्रा संख्रि खिन्थु फान्थावाबो गोदैथार गोदै दैल'ल' मोनजालायदों बे एन्जर बेदरखौबा फिसाफ्राबो जाजोबो जोंना हाग्रानि जिनिसखौ जाजोबो बिमानि लानायखौ नाखौबा जाया बिसोरो एन्जर बेदरखौबा एम्बुखौबा जालायलायो ना मा बिमानि लानाय malah ada ya piknik party dong बारा खौबा अरनो हालायला बे एन्जरा अयथासार गिदिर गिदिरबा माबा अमा फिसाजों समान समाननो बेखायनो हारायाबो गोरा गोरा एन्जर बुंगा
King silikौ जाजोबनो हामाबाय बानलुआ बारा गोसा नङालै मा बरिया नै बिगुर बरिया गोथावखा बिगुरा आङो बे बिगुरखौ एकदम दारलाबसो बोखारगोन नंदोंमोन बोखाराखै रोंगौ बिसोरबो आराम खोमोनखौल' होदों बिगुरखौ मोनजाजोबसै ना ओमफ्राय बिदिबासो एन्जर मोदोमलायग्रा गोथावनो ओमफ्राय बिगुर खुजोबबाथाय मोजां जाया बारा गोसा नङा बानलुआ सिजोन नङाना दा तो sonapwr जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर एसेबां भिडिअखौ फोजोबबाय आङो